बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 सिमा बारायनाय गामि थिसननाय 125th एमेन्डमेन्ट भारतनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकल 280 नि गेजेरजों बर' कसारी काउन्सिलनि राभा हासं टिवा गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ लोगोसेनो कार्बि आंलंनि एसटी हिलनि मर्यादाखौ होनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ माने डिसेम्बर दाननि बा नभेम्बर दाननि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ मावफुंनायनि खोथा सरकारा होदोंमोन फारसेथिं हा हु होनांगौ फरेस्ट राइट एक्ट 1500 कोटी टाकानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मावनांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोनखौ हगारनायजों लोगोसे केस उइथड्र खालामनांगौ बे गासै एजेन्डाखौ लानानै जों गाबोन गासै जिल्ला हेडक्वार्टाराव रेली फर इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड 2020 जों लादों चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावखुलियाव काजलगाव बर'नि गासै माहारियारि आफाद गौथुमफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै ट्राइबेल संघ अल आसाम ट्राइबेल संघ UBPO बर' समाज बेबायदिनो गोबां गासै आफादफोरनि मददनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव मोनसे खोब गुरुत्वपूर्ण ओंथि गोनां दिनै सावरायनाय जायो आयदाया मोननैमोन गिबि आयदाया जाहैबाय आथिखालाव आसाम सरकारा मोनद' हारिनो मरान मटक सुतिया आहम कच राजबंशी आरो टि ट्राइब आदिबासिनो गोदानै ST होनायनि थाखाय फैगौ 25 नभेम्बर 2025 आव आसाम बिधान सभायाव जि मोनसे प्रस्ताब लाबोनायनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ ST थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि मोनसे रिकमेन्डेसन हरनायनि जि मोनसे प्रि प्लान बा बिथांमोना हाबा मावबाय थादों आरो सारा आसाम नाङै मोनद' हारिनि गौथुमफोरा आफादफोरा हारि नाङैनो जि सोमावसारबाय थादों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गासै माहारियारि आफाद बर' हारि हिसाबै जों जिहेतु एबसुआ ट्राइबेल संघ आरो गासै मिसिं राभा टिवा सनवाल कसारी टेङाल देउरि कार्बि डिमासा मोन 14 माने ST नि आफादफोरा कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सिटुआ हिसाबै बिगार आमब्रेलायाव जों बे इस्युखौ लानानै सिडलिं इस्युखौ लानानै जों जिहेतु माने होबथाबाय थादों आरो जोङो बादा होदों स्टेन्ड लादों जे कुनु कारनाव जे आथिखालनि थाखानाय STफोरनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज कन्स्टिटिउशनेल जिखिनि प्रभिजन जोंनि पलिटिकल राइट मोनथाम 6 शिड्युलनि जे ट्राइबेलनि 6 शिड्युल BTC BTR बा कार्बि आंलं डिमा हासाव आरो अट'नमास काउन्सिल बिनि पलिटिकल राइट बिनि पन्चायत बिनि VCDC बिनि जि दायो MCLA बहबा माने MSC आव माने जेनेरेल मेम्बार बा कार्बि आंलं डिमा हासाव बेफोरनि जि पलिटिकल राइट एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव थाखाबाय फारसेथिं एडमिशननि बेलायाव मेडिकेल इन्जिनियारिं कलेजाव साख्रि बाख्रिनि बेलायाव स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिशननि रिजार्भेशननि बेलायाव जों जिहेतु गासै दिगजों इक'नमिकेलि जोङो ससियेलि पलिटिकेलि कन्स्टिटिउशनेलि जोङो जिहेतु धंस जालांगोन बेखायनो जोङो ज'है STआ इउनाइटेडलि जोङो स्टेन्ड होदों आरो दिनै बेयाव जों बर' आफादफोरा बर' हारिनि जानानै जों माबायदि हाबा मावलांगोन माबायदि स्टेन्ड होलांगोन बे खोथाखौ जों गुवार आरो गोथौयै जों सावरायदों आरो फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ बेयाव 1 लाख माने सिसिट'आनि बानजायनायाव ट्राइबेल संघ एबसु आरो गासै आफादफोरनि मददाव बेयाव मोनसे गेदारिं गणसमाबेश लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनो मेसेज हरनो नागिरदों जे कुनु कारनाव थाखानाय STफोरखौ धंस खालामनानै जाहाथे ST खालामा जायफोरा क्राइटेरिया गैया जायफोरनि गाइडलाइनानो मिलाया जायफोरनि केरेक्टारिस्टिक्सआनो गैलिया बेबायदिखौ पलिटिकल सार्थनि थाखाय 2026 नि एसेम्बलिनि बिधान सभानि पलिटिकल अंकनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारखौ जेरैबायदि लबि खालामनानै ST खालामनायनि जि मोनसे कनसेप्ट आरो बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्डा जि खालामदों कुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया आरो खालामनायनि बेबायदि कन्स्टिटिउशनाव प्रभिजन गैया दा बेखायनो जों दिनै रिजलिउसन लाबाय दिनैनि हाउसआ भेहेमेन्टलि जोङो बेखौ अपोज खालामो नैथि खोथाया जाहैबाय बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 सिमा बारायनाय गामि थिसननाय 125th एमेन्डमेन्ट भारतनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकल 280 नि गेजेरजों
बर' कसारि काउन्सिलनि राभा आसं टिवा गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ लोगोसेनो कार्बि आंलंनि एसटि हिलनि मर्यादाखौ होनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ माने डिसेम्बर दाननि बा नभेम्बर दाननि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ मावफुंनायनि खोथा सरकारा होदोंमोन फारसेथिं हा हु होनांगौ फरेस्ट राइट एक्ट 1500 कोटी टाकानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मावनांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोनखौ हगारनायजों लोगोसे केस उइथड्र खालामनांगौ बे गासै एजेन्डाखौ लानानै जों गाबोनो गासै जिल्ला हेडक्वार्टाराव रेली फर इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड 2020 जों लादों आरो 20 आरो 21 तारिखआव गोदान दिल्लीयाव जों कन्स्टिटिउसन क्लाबाव जों सेमिनार लादों 10टा सिक्सिडलनि लिडारफोरखौ जों लेंहरगोन आरो लोगोसे 21 तारिखआव जन्तर मन्तराव धरना लादों बे गासै हाबाफारिफोराव जोंनि माहारियारि आफाद गौथुमफोरनि मदद जोंहा हास्थायदों रायजो राजानि मदद हास्थायदों आरो बे जाफुङोब्ला बिटिसि बिटिआर बे सिक्सिडला मोर एम्पावर्ड जागोन बर' कसारि काउन्सिला पलिटिकेलि एम्पावर्ड जागोन कार्बि आंलंनि एसटि हिला जायोबा बर' हारिया पलिटिकेलि कन्स्टिटिउसनेलि बिथांमोना सिकिउर जागोन आरो बे मोनथाम दाबियाबो बड'फानि दाबिमोन आलादा रायजो बिनि आधाराव दिनै सिक्सिडल जों मोनबाय सिक्सिडलनि सिमाखौ बारायनांगौ कन्स्टिटिउसनेल क्षमताखौ बारायनांगौ आरो नीलाचलनि जायगायाव बर' कसारि काउन्सिल जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि मेटारा दाबो दङ दा बेखायनो बे गासैखौबो लानानै जों खौसे हाबा मावलांनो थाखाय दिनै थांखि लादों जोङो लिगेलि सुप्रिम कर्टआव जुदि फाइट खालामनांगौ जायो बेखौबो मावगोन आसाम सरकार बिटिआर सरकार आथिखालनि बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों लोगो हमगोन दिनै जों सावरायदों आरो जाहाथे काउन्सिला बिनि सायावबो स्टेन्ड लायो खारन थांनाय समाव काउन्सिला बेखौ सापर्ट खालामबोदों माने राजबंशी आरो आदिबासीखौ एसटि खालामनायाव 6 कमिउनिटि एसटि खालामनायाव बादा गैया जों समर्थन होयो होननानै काउन्सिला बुंबोदों आरो दिनैनि हाउसआव जों सावरायदों जे काउन्सिला जाहाथे बेबायदि सापर्टनि फेभराव थायाबासिनो जिहेतु जोंनि सिक्सिडल बिटिसिनि 30टा समस्तियावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन जुदि एसटि जायोबा आरो नैबे माने भिसिडिसियावबो बिथांमोना जायगा मोनगोन एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट क'क्राझार माने लकसभायावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन अब्ला जोंनि अस्तित्वआ मा जागोन जों रावबो हारिनि बिरोधि नङा बिथांमोना इक'नमिकेलि कन्स्टिटिउसनेलि पलिटिकेलि आलादा बिथांमोना अधिकार क्षमता मोन्थों किन्तु जोंनि एसटिनि क्षमताखौ खर्ब बा धंस खालामनानै नङा बे खोथाखौनो जों बुंबोदों जों हारिनि बिरोधि नङा जों रावबो हारिखौ हिंसा खालाया किन्तु जोंनि एक्जिस्टिं राइट्स प्रिभिलेज कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटखौ धंस खालामनाय खामानिखौ जाहाथे सरकारा मावा आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों आरो जोङो गोख्रोङै जोङो सोंखारिदों